Cuts. खानाया नायलाय खानाया माबायदि मानसिफ्राबो मा गोथैनि हाराखौ सिन्थायनो खावहैबाय। अब्ला सोर खावखो बेखौ? मोनथाम जादों मोनथाम। नै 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 हा गोदान गोदान हा गोदान गोदान नायफैयाखै आरो लोगोफोर नोंथांमोन बयखौबो बे गोदान भिडिअ आंनि गोसो गोरबोजों बरायबाय। ओमफ्रायहाय लोगोफोर नोंथांमोना थाम्बनेल टाइटेलाव आरो बेजों लोगोसे ससे इन्ट्र' भिडिअ नायनानैहाय मिथिखाबाय जानांगौ नङा होमबा। दा बेखायनो नोंथांमोना आं खावलायो भिडिअखौहाय दानालासे स्किप खालामालासे फुल नायलां। माने जिथुनाखि थांनाय समाव अदालगुरियावहाय मानसि गोथै बुरखांनानै मानसि गोथैनि हाराखौ बुरखांनानै लांनाय नङा होमबा। बे लांनाया मानि थाखाय लाङो ना दा सासे आदैया बुंदों जाहैबाय दायनि मानसिफ्रासो लाङो जाहैदों बेफोरबायदिखौ। दा गोबां रायजो राजाफ्रा कमेन्टआव बुंहरदों जे सोरबा मेडिकेलाव टेस्ट खालामनो लांदों, सोरबा बिदिनो बांसिनानो बेफोरबायदि बुंहरदों आरोखि। ओमफ्राय आंनि साननायाव बा आंनि मोनदांनायाव आङो बेखौनो सानो मेडिकेलाव बे हाराखौ माबा मोनसे टेस्ट खालामनो लांदोंब्ला उइदाउट पारमिसन बोरै खावना लांखो नङा होमबा। आरो सोरनावबा सोङोब्लाबो बेखौ बोरै हरनो नङा होमबा बेफोरबायदि आरोखि। रावबोथ' हरनाय नङालै, सोंब्लाबो हरनाय नङा। आरो मेडिकेलाव माबा मोनसे टेस्ट खालामनोब्ला मानसि हस्पिटाल मेडिकेलफ्राव मानसि थैनाय मोनखायो नङा होमबा। बैफोरखौ खालामो मालाय डाक्टारफ्रा, नाथाय बिदि मानसि गोथै फबखानाय हाराखौ लांफैनाया बे आंनि थाखाय माने एकदम बोरैबा मा सानथावथाव माने मा हिसाबै बेफोरबायदि आरोखि। खिन्थु सासे आदैया सासे अजाबो नामाथाय, बिथाङा दायना रायनाय माबा माबिखौ फाहामो खोमा। ओमफ्राय दा बिथाङा बुंनाय बायदिब्ला माने दायना दायनि बिसोरसो लाङोनो आरोखि। आरो लोगोफोर गोबाङा बुंदों जे माने गोथैखौहाय थैबा सावनानै गारनांगौ होननानै बुंदों। दा बेवहाय माने बे खृष्टानफोर नालाय, खृष्टानफ्रा गावनि धोरोमखौ फालिनानै गावनि हिसाबै बा गावसिनि धोरोम बायदि फबो नङा होमबा। दा बेखौ सोरबा बायदि गासिबो धोरोमा एखे बेथ' नङा ना नङा होमबा। दा सोरबा बायदि गोबां मानसिया बुंदों जे गोथैखौ सावनांगौ होननानै, बे गावबा गावनि धोरोम बाहायफोर। दा बेखौ सोरखौबा बेफोरबायदि सावनांगौ सोरखौबा फबनांगौ बेफोरबायदि बुंहरनो नाङा आरोना। दा जेरै सावग्रा मानसि गोथैखौ सावग्राफ्रा मालाय सावो धोरोम बायदि नेमखान्थि बायदि, सोरबा खृष्टानफोरा फबो नेमखान्थि बायदि बेफोरबायदि आरोखि। दा गासिबो धोरोमाथ' एखे नङा नालाय बेफोरबायदि लोगोफोर। दा बिदिब्ला जोंहा आदैया मा बुंदों नोंथांमोना बेखौ जोबजासिम नायनानै कमेन्ट हरनानै आंनो फोरमायदो बा नोंथांमोननि साननाया मा बा आंनि मोनदांनायखौथ' आं बुंखाबाय। माने डाक्टारफ्रा जि जानला मोनला गोथैखौ उइदाउट पारमिसन लांनाय नङा होननानै आं सानो आरोखि। ओमफ्राय आदैया बुंबाय जाहैबाय माने गोथैखौहाय दायनाफ्रासो लाङो हाराखौ होनदों आरोखि। ओमफ्राय नोंथाङाबो नोंथांनि साननायखौ कमेन्ट खालामना खोन्थाहरदो। नै दायना गैयाब्ला नैबे बुस्थुखौ नाय, बिनि माने हाराखौ सोर खावखो, हो ससाननि हाराखौ सोर खावखो आं नोंथांनो दिन्थिनि। नोंथांमोना आदैमोन नायलाय होमबा। गोबावसै गोबाव जाबाय बियो। खर'फ्रा गोबावसोलै। सोरनि सुनार नार्जारिनि दानि जाराबा मानसि जावनायसैलै, मानसि जावनायसै। मानसि जावाबा सोर जावनो बेखौलाय। खानाया नायलाय खानाया माबा हाबासि माबा लुबाय मा अबा हनै बेगेङा आरो हाराया नै खर'निसो ना मानिसो बेलाय। हेल' ओइ नै नोंस्रा नोम्फानि मांखौखौ सोरबा जावना लांबाय माबाखौ बेगेंखौ। ए मिथिबाय ओरै जों नायफैदों मोनथाम जावदों मोनथाम। नै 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 हा गोदान गोदान हा गोदान गोदान नायफैयाखै आरो। दे सोरनि हाबाखौ बियो अजा नंखाय अजासो बियो अन्ध बिसास आरो हाग्रा खामानियाव उजोबासो नुबायना माबायदि मानसिफ्राबो मा गोथैनि हाराखौ सिन्थायनो खावहैबाय अब्ला सोर खावखो बेखौ मानसि मोजाङाथ' खावा बेखौ गाज्रि मानसियासो खावो गाज्रि मानसियासो गाज्रि बेबहार खालामनोसो लाङो मानसि हारायाथ' गाज्रि बेबहारनि थाखायसो जायोना मिथिबायना सोर खावखो बेखौ दे बिदि एथ' दिननि उनाव सोर लांखो जेथिया मोदोमा सेवजोब्बाय गासिबो गैला अब्लाना जावखांबाय माने 100 दिननि बिथोराव माने मोदोमा सेवजोबखायो हारा आन्थाल' थायो बेबायदि दिनखौ नायनानै बिसोरो बेफोरबायदि जावखांना लाना थांबाय अब्लाना सानदो सोर जावखो बेखौ हो माबा फुजानि थाखाय जावखो ना अबे धोरोमनि थाखाय जावखो ना मानि थाखाय जावखो बेखौ माने दायनि मानसिया जुदि खावना लाङाखैब्ला मानसि गाज्रिया जुदि खावाखैब्ला सोर खावखो बे बुस्थुखौ बेफोर माबा मिसा खोथा नामा सायखाट नङा नामा बेफोरो मेगननि नोजोराव नंखाय नामा थ' मा होनो आदैमोन नङा होमबा होमबालाय नैबे खैजन मानसि मोनबाय जों डाक्टारा थैखासिगोन लांदो लांदो बेफोरबायदि बेमारखौ जों खैजन मानसि फाहामबाय होमबा बेयाव माने खोमसि फोथायनाय जाबावो आरो थ' जोबोद दुखु नाङो आङो गुबुननि बेमारखौ नुनानैबो बेफोरबायदि जावखांनानै बेफोरबायदि गारनानै बेमारा हामो बेफोरबायदि थाबा मानसिखौ एखेबारे नस्थ' खालामखायो लोगो लोगो नस्थ' खालामो दौवो हाबा हुखा हाबा कासाव गाज्रि बुस्थु दौवो जानाय लोंनायजों आरो बेफोरबायदि दोनहैयो आं एसे सिगाङाव सानमारियाव हमजानाय हारसा मानसि गेटआव दोननाय पुलिसजों हमजाबाय बेखौबो आं भिडिअ लाबोदों जुदि मानो दोननायमोन बेयो जुदि बेफोरबायदि दोननानै बेमार खालामनो हायामोनब्ला भिडिअ केमेरा खालामनानै रायजोफोरखौ लिंनानै पुलिसनो हरबाय दायनिखौ रोखा बेफोरो सायखाट बाथुरियाव होबाय गामिनि मानसिया जावखांना नायबाय मोनथारबाय मुलि फबनायखौ होमब्ला थाबिस मोनथारबाय बेबायदि खालामो थ' जों बेफोरखौ बुरखांना।